खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो इउपिपिएल पार्टीनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै खोनानो मोन्दों लोगोफोर इउपिपिएल पार्टीनिफ्राय सानैसो साथामसो माने इउपिपिएल पार्टीनिफ्राय गुबुन पार्टीयाव हाबसिगोन होननानै खोनानो मोन्दों। दा बिपिएफआव हाबगोन ना बिजेपिआव हाबगोन नोंथांमोननो सोर सोर सार बिथांमोना दिनै गुबुन पार्टीयाव हाबनो थांगासिनो नोंथांमोना नैबे अके लोगोफोर नोंथांमोना थारैनो दिनै इउपिपिएल पार्टीखौ ओमफ्राय बा जोंहा प्रमद बर' सार दैदेननाय पार्टीखौ थारैनो गोबाङानो नैबे देग्लायनि इलेक्सनाव जेननायनि उनाव गोबां लासिं सिं खालामदों नङा होनबा गोबाङानो जों नुबाय दोङो माने दाबो लासिं सिं खालामो ओमफ्राय जेननायावथ' खालामखाबाय नङा होनबा ओमफ्राय दा मेन बाथ्राया जाहैबाय ओमफ्राय जेननायनि उनाव ओमफ्राय दिनै जों खोनानो मोनगासिनो माने इउपिपिएल पार्टीनिफ्राय सानै साथामसो सारमोना गुबुन दोलोआव थांनो माने हाबनो माने जों खोनानो मोनगासिनो थांसिगोन बा थांगोन होननानै ओमफ्राय नङा होनबा दा सोर सोर थांगोन होननानै मेन बाथ्राया जोंहा गोबां मोजां मोजां सोद्रोमा दङ माने इउपिपिएल पार्टीनिफ्राय नोंथांमोना सानना नायदो नोंथांमोननि अनुमान हिसाबै सोर सोर थांथावथाव नङा होनबा ओमफ्राय गोबाङानो जेनेबा सोरखौबा माने नामबो मिथिखायो खोमा दिनै सोर सोर थांगोन माने जों नुगासिनो नङा होनबा ओमफ्राय मोनसे फेसबुकनिफ्राय मोनसे इउटुब चेनेलनिफ्रायबो जों नुगासिनो ओमफ्राय थांसिगोन बा थांगोन होननानै खोनासिगोन ओमफ्राय दा सोर सोर थांगोन खिन्थु रावबो मिथिनो हाया एक्जेक्टलि दिनै नोंथांमोननो आङो फोरमायनो थांगासिनो दिनै सोर सोर थांथावथाव नङा होनबा नोंथांमोना जेनेबा बिथां जाय सारमोना थांगोन माने सानथावा बा माने सोमोनांथाव बाथ्रा जेनेबा ओमफ्राय मुंखौ खोनाबा माने बे साराथ' थांथावा बा थांगोन होननानै सानफेराखै बेफोरबायदिबो साननो हानाय नङा होनबा दा लोगोफोर दा आं बुंनो थाङो बेयावहाय ओमफ्राय बेवहाय डेम'क्रेसि नङा होनबा हादोर नङा होनबा बेवहाय गोबाङानो माने जेननायनि उनाव देरहानायनि उनाव गोबांनि माने गोसोफोरा माने सोलाय सोलु जानो होनबा गोबाङानो गेदेर गेदेर मानसिफोरा थाखा फैसानि माने गुबुन बहुद प्रब्लेम थायो नङा होनबा फैसा थाखाफोर आखायाव थायाबा माबायाव थायाबा बेफोरबायदि गोबां नानानथ धरननि टेनसन माबा माबि जायो नङा होनबा फैसा दांबाय थानाय मानसिफोरा दांनो मोनाबा बोरैबा जायो नङा होनबा दा आङो लोगोफोर आं मुं लानो थाङा नोंथांमोनानो नुबाय थागोन आं माने डाइरेक्टलि बिदि मुं बुंनो थाङा नोंथांमोनानो साननानै गेस खालामनानै सोर सोर थांथावथाव बे इउपिपिएल पार्टीनिफ्राय थांगोन होननासो बुंगारदों लोगोफ्रा आं नाम लानो थाङा दे लोगो आं माने खोनादोंसो दासिम थांगोन होननानै सोर सोर थांगोन फाइनाल जायाखै ओमफ्राय सोरबा नोंथांमोना गेस खालामनाय माने बिपिएफ पार्टीयाव नङाबा बिजेपि पार्टीयाव हाबगोन होननानै सोरबा फन खालामदों माबा रायज्लायगासिनो होननानै खोनानो मोनदों होनबा आं मोनसे मैदोम चेनेलनिफ्राय मैदोम बसुमतारी सरि मैदोम नङा सरि दै आं मोनसे चेनेलनिफ्राय जेनेबा जोंहा समान बसुमतारी बिथांनिफ्राय नुनो मोनदों इउपिपिएल पार्टीनिफ्राय जोंहा सोरबा माने थांगोन होननानै खोनानो मोनदों होनबा नोंथांमोनाथ' नुखायो बिथांमोननि चेनेलखौ इउटुब चेनेलाव हगारदों बिथांमोना जोंहा मानाव गेदेर गर्जन बसुमतारी गर्जन मुसाहारि सार बिथाङा फोरमायगासिनो होनबा इउपिपिएल पार्टीयाव थांगोन होननानै बिथाङानो डाइरेक्टलि बुंगासिनो जोंहा मानाव गेदेर गर्जन सारानो माने समान बसुमतारीनि इउटुब चेनेल बा फेसबुकाव डाइरेक्टलि बुंखादों होनबा दा बिथांमोनखौ माने बिदि थांनाङा माबा नङा बेफोरबायदि बुंदों आरो जेनेबा सम फैगोन इउपिपिएलनियाबो नङा होनबा दा बिदिनो लोगोफोर पार्टीयाव जेननाय देरहानाय थाखाय नङा होनबा बेवहाय बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया दा सोर सोर थांगोन नोंथांमोना लासैनो नुगोन थांमारो नङा होनबा लोगोसे भिडिअखौ मोजां नुदों लाइक साबसक्राइब खालामनाय जाबाय लोगोसे पार्टी सोलायनायनि बागै आं जेबो बुंनो थाङा ओमफ्राय नामबो मख'नो थाङा लोगोफोर थेंक इउ स' माच